100 राङावनो नोंथाङा लाक्जारि गारिनि बिगोमा जानो हागोन। 100 राङावनो नोंथांनि खाफालाव दंब्ला गंबा आल्ट्रा बासनि बिगोमा जानो हागोन। महिन्द्र थार, टाटा हेरियार, ग्रेन्ड भिटारा गोबां बायदि बायदि गारिनि नोंथाङा बिगोमा जानो गोसो जादों नामा? बै बेसेन गोसा गारिफोरनि जुदि जादोंब्ला 9864701947, 8638184326, 9101480984 बे नम्बराव फन हरनानै थाबैनो लादो लटारि। गवालपारा रंजालि बिहु सन्मिलननि 75 बोसोर बैसोनि डायमन्ड जुबिलिखौ हेफाजाब होनो थाखाय अनथोब लटारि खेलाखौ सोलिफु जुन दाननि 30 खालाराव गेलेनाय जागोन। बेनिखायनो थाबैनो होनाय जानबुं नङाव जगाजग खालामदो आरो अनलाइननि गेजेरजों लटारि लादो आरो 100 राङावनो बिगोमा जादो टाटा आल्ट्रा बास, महिन्द्र थार, टाटा हेरियार, ग्रेन्ड भिटारा बायदि बायदि गोबां गारिनि। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो जगाजग खालामदो गोसो गुदुं नोंथांमोना 9864701947, 8638184326, 9101480984 जानबुं नम्बराव।